ओंख्रि होबा ओंखामखौ बारा होबाय खोमा नांलायाखैना जेबो मार्केट मुलिलाय हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना नुदों जानांगौ दानि ओंखाम सोनाय दैबो लानाय माने जोंनिया बाबायाहाय हस्पिटालाव दंहैयो आरोना मैयाहाय एडमिट जाना थादों बियो बेयावनो खाथियावनो बे रेलनि हस्पिटालावनो माने मैयानि थांनाय हराव आरोना जोंबोथ' 12:30सिम थाखादों थानाया आंबो 12:30सिम सासेया उन्दुग्रोदों आं 12:30सिम थादों आरोना बिदिनो मबाइलबो नायदों माबा माबि खालामला बायदों ओमफ्राय आरो ओंखाम जानाय लेटबानो उन्दुनायाबो लेट जायो आरोना आं माने थाब उन्दुनो सुखुवा ओंखाम जाखांनानै आधा घन्टा बा 1 घन्टासो आं जिरायनो मोनथारनांगौ आरो ओंखायनो जै आंना ओंखाम जानाया लेटबाथाय उन्दुनायाबो लेट जाखाबाय आरो ओमफ्राय बिदिनो 12:30सिमाथ' गावबो टिभि नायबाय थादों ओमफ्राय ओरैनो सफायाव उन्दुनानै टिभि नायबाय थानाय आं नुहुरदों आरोना आं नाहरदोंमोन नालाय खनसे आं उन्दुनोसैयाव ओमफ्राय बिनि उनाव जादों खोमा जोंबो मिथियासै ओमफ्राय गावबो फोजायाखै आरो बिराद गोसा जाथाराखै जानाया माने गोबादोंनो गेस जाखांदों ना मा बेबा गोबादोंनो ओमफ्राय दुरबल मोनबाय लोमजाबाय ओमफ्राय लोमजानायनिबो मुलि जाखादोंमोन ना मानो लोमजाहां बादि मोननानै जाखादोंमोन खोमा ओमफ्राय अखानायैहाय मैयाहाय बिदिनो दुरबल मोनदों होनबाय थाबाय ओमफ्राय नायजानो थांबाय 11:00सोआव थांदोंमोन गाव हारसिं थांखादों बे खाथियावनो नालाय ओमफ्राय थांनानै फार्स्टैनो एडमिट जाना थाबोबाय आरो गावहा ओमफ्राय रावबो थालायनाङा आं हारसिं थागोन होननानै थानो होआखै आरो माने नांलाया होननानै खाथियावनोखा नालाय आरो गावबोथ' बेयावनो मावखायो नालाय ओंखायनो गासिबो सिना जाना गोजाखा खोमाखाय आरोना ओंखायनो थाफालायनाङा होननानै ओरैनो नांगौखौबा माबा नांगौबा लेंहरगोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय बेनोनो ओंखाम हैदोंमोन आरो दहायो दालिजों ओमफ्राय दालियावनो पनिरखौ होनानै हरनो थिनदों ओमफ्राय होनानै हरबाय आरो ओंखाम दै ओमफ्राय दालिखौ लांबाय आरो ओमफ्राय दा जोंहा संगासिनो बिराद लेट जाबाय आरो दिनै ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांदो भिडिअ'खौ अखायाबो एथ' मोजां आङो दिनैहाय जि सुगोन नंबाय जि दंमोन नालाय माखासे सुनो गैया जायासै ओमफ्राय आरो दिनै मंगलबारमोन ना न' सुनाय माबा माबि खालामनायावनो बिराद लेट जादों आरोना ओमफ्राय थेवबो बाबानिखौ टाइमावनो माबानानै संग्रोनानै हरनो हाबाय आरो फैबायबो सासेया होनानैल' फैनाय नालाय मा लाबोखो ओमफ्राय ओरैनो माबाथ'नि होमबा नै जोंनि लामाया बेसे गाज्रि थांफिननांगौनो एटिएमआव फैसा मोनाखैनो फैसा बख'नो थांदोंमोन ओमफ्राय नै जोंहा दिनै बिराद लेट जाखाबाय मटर आलु ओमफ्राय पनिर होनानै एवलाबायनोसै लाब्रा बे ओंखाम गासिबो जाजोबखाबाय पापरबो एवनो थिननायखाय पापरबो एवखांखाबाय खालि बेल'सै आरो बेबो जाबाय बाराद्राय एवफ्रामद्रायबाबो मारैबा जायो एसे हिसाबनि जाबासो मोजां जायो ओंखायनो दा बिराद गोरा जाफिनो एवफ्रामद्रायबाथाय दै होनोसै पनिरखौबो होना होखानोसै ओंख्रिया रानद्रायजोबलायलायबाय नामा रानद्रायाखै दे जासिगोन सासेया थांफिनबाय मोनबाय ओमफ्राय दा जानो जाग्रा सानबाय थादों आं बाबाखौबो सिरि मोनहां मोनदों आरो जायाबाबो उखैगोनबो सानदों दैसो गिलाससे लोंग्रोनोसै आं फैबाय सासेया ओमफ्राय बाबुआबो सिरि मोनदोंमोन ओमफ्राय गाइखेर जानानैहाय आरो उन्दुलांफिनबावबाय उन्दुगासिनो नै आरामसे आङो ओंखाम जाग्रोनो नागिरबाय नै सासेया दुगैगासिनो बेखौ नेनो हानाय नंला आंनिया दा माने
सोरखौबा नेनानै ओंखाम जालायनायनि माबा गैथ'वा बाबुआ उन्दुदों नालाय दा बेयावनो जाना लाखानोसै मालाबाथ' उखैयाबाबो जाखाना गथ'आ माबानायावनो जाखानांसिगोन होननानै जानांगौ जायो जाग्रोनोसै आं ओंखायनो ओमफ्राय नै मोनाबायानो होनजाबाय बाबुआ एकदम थाब सिखारथाराखै ओमफ्राय बाथौ लागाय नांथारगौमोन ना ओमफ्राय थाब थाब न' सिबनानै ओमफ्राय नै दा दुगैनोसै बाथि होनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै दे जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय